हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों नोंथांमोन गोबांथारानो मोनथिनो लुबैनाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन। बे आलायारन सावथुननिनो गाहाय फावखुंग्रि हांमा एबा रहिला ब्रह्म। बिथांनि सुंद' सोमोन्दै लोगोसेनो बिथाङा दायो सोर फावखुंग्रिनि बिमा बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायलांनो नाजागोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मोनथिनो लुबैदों, आसा खालामबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन, बे सावथुनखौ दायो गोदानै दाब दाब जायगायाव दिन्थिफुंबोगासिनो दङ। जानो हागौ नोंथांमोन गोबांथारानो बे सावथुनखौ खायसे नायखांबायबो जानांगौ। बे सावथुननिनो गाहाय फावखुंग्रि हांमा एबा बिथांनि गुबै मुं रहिला ब्रह्म। बिथांनि जोनोम जायगायानो जादोंमोन क'क्राझार जिल्लानिनो भालुकमारि नर्थ नारायणपुर। बिथांनि जोनोम खालारानो जादोंमोन 1960। मोनथिनाय बादिब्ला बिथां रहिला ब्रह्मआ न'खराव 60 सोद्रोमाफोर दङमोन। बिमा बिफाजों लोगोसे हौवासा 4 आरो हिन्जावसा 4 होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेनिनो बिथाङा 6 नाम्बार होननानै मोनथिदों। फरायनायनि बेलायाव बिथाङा 1976 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। बेनिफ्राय बिथाङा लान्थ्रियै खेबथाम फेल जादोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेनि उनावहाय बिथाङा 1979 आरो 80 बेनि गेजेराव मेट्रिकखौ पास खालामो। बेनि उनावबो बिथाङा पिअ आनजादखौ खेबसे फेल जाखांनायनि उनाव 1984 मायथाइयाव पास खालामो होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेनि उननिफ्रायनो 1984 आरो 85 मायथाइनि गेजेरावनो बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुननि शुटिंआ जागायदोंमोन आरो बेवहायनो बिथाङा फाव खालामजेनदोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। अब्ला बै समाव बिथांनि बैसोआ 22 आरो 23 बेनि गेजेराव जाबायमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे सावथुननि शुटिं सोलिफुबाय थानाय समावनो बिथाङा 1985 मायथाइनि गेजेरावनो जुलिबो जाबायमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। आरो आद्रा थानाय शुटिंफोरखौ बिथाङा जुलि जाखांनायनि उनाव कमप्लिट खालामो होननानै मोनथिनो मोनदों। लोगोसेनो बिथांमोननि बे आलायारन सावथुनानो 1986 मायथाइनि 13 मार्चआव रिलिज खालामजायो। लोगोफोर, बिथां रहिला ब्रह्मनि हासबेन्डआ बेंकनि GM मोन होननानै मोनथिनो मोननाय जादों आरो दायो रिटायार्डबो जाबाय होननानै मोनथिनो मोननाय जादों। बिथां रहिला ब्रह्मआ आलायारन सावथुननि अनगायै गुबुन आरो मोनसेबो सावथुन एबा एलबामफोराव फाव खालामफिनासै होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। लोगोफोर, दायो मोनथिनानै लागोन गोदोनि फावखुंग्रि बिथां रहिला ब्रह्म बिथांनि फिसाजो फावखुंग्रिया सोर होननानै बुङोब्ला नोंथांमोन गोबांथारानो मोनथिगौ आरो खायसेया मोनथियाबो जानो हागौ। बिथांनि फावखुंग्रि फिसाजोआनो जाहैबाय बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि पान्सि ब्रह्म बिथाङानो। लोगोफोर, पान्सि ब्रह्म बुङोब्लाथ' बयबो सिनायखायो, मानोना बिथाङा बर' सावथुन मुलुग लोगोसेनो हिन्दी सावथुन मुलुगफ्रावबो गोबां फाव खालामबोबाय। लोगोसेनो बिथांनि गोबांथार मिउजिक भिडिअफोरबो दंसै। लोगोफोर, दासिमनि बिथांमोननि सोमोन्दै जाखिनि बुथुमनानै मोनदोंमोन बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। लोगोसेनो बिथांमोननि सोमोन्दै सुंद' भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।